गिबियावनो नायग्रो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमहरग्रोनाय जाग्रोबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों गोनांथार भिडिअ बिनि बागै आरो जोंहा माने अरुणाचलनि आरोबाव दिनै मोनसे गोनांथार आपडेट ओंखारना फैलायदों आरो बे गोनांथार आपडेटआ बेनो जाहैबाय नोंथांमोना अरुणाचल स्किमखौ गोबां मानसियानो दायो एप्लाइ खालामनो हानाय नंला जोंहा गोदान एप्लाइथ' जानो थांगासिनो दङ मानि थाखाय नोंथांमोननि न'खरनि फेमिलिया जुदि सुबुं अनजिमा माने न'खरनि फेमिलिया नोंथांमोना जोबोद खम आरो अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नंलालाय आरो जोंहा माने सानफायै सानफा गोदान गोदान गाइडलाइन्स ओंखारगासिनो दङ गोदान गोदान नियम निति ओंखारगासिनो दङ होजोंहाय जोंहा माने अरुणाचल गोदान एप्लाइआ जाहां जागासिनो दङ एप्लाइ जाहां जानायजों लोगोसेनो नै जोंहा गोदान गोदान रुल्स ओंखारगासिनो दङ दा बेनिखायनो बेनि थाखायबो माने नोंथांमोना गोबां मानसियानो रेशन कार्ड थाबाबो एप्लाइखौनो खालामनो हानाय नंला मानो होनोबा रेशन कार्ड थानानैल' मा जानो नोंहा जुदि न'खराव फेमिलियानो जोबोद खमथारबा सोद्रोमाफोरानो न'खराव जोबोद खमथारबा बोरै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों न'खराव साबेसे मानसि थानो नांगोन नोंथांमोना नैबे अरुणाचलनि गोदान एप्लाइखौ खालामनो थाखाय आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों नोंथांमोननि थाखाय बेयो जोबोद मोनसे गोनांथार भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो भिडिअ मोननो हायो बेनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जोंहा माने आसामनि बे पान्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट मिनिस्टार मानगोनां नैबे जोंहा रन्जित कुमार दास बिथांनो जोंहा बे मिनिस्टार नालाय बे डिपार्टमेन्टनि दा बिथाङा माबा होदों आरो इन्टारभिउआव बिथाङा बुंदों आरो माने नैबे अरुणाचलनि गोदान एप्लाइखौ एबा अरुणाचलखौ नोंथाङा एप्लाइ खालामनो सानदोंबा न'खराव नोंथांमोना खमसे खमबाबो साबा मानसि थाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना नैबे फैबाय थानाय अरुणाचलनि स्किमनि गोदान एप्लाइखौ एप्लाइ खालामनो हागोन जुदि न'खराव साबा मानसि दंबाथ' एप्लाइ खालामनो हाबाय नाथायबा साबानि खमबाथाय आरो एप्लाइ खालामनो हानाय नंला दै साबानि बाराबासो दानिया एप्लाइ खालामनो हागोन जालायबाय दा मा बुंबावनो दा बबेबा मोनसे स्किमनि थाखायबा न'खराव साथामफोरल' माबा थानांगौ गथ'फोर थानांगौ बेबायदि जाहैयो ओजोंहाय नैबे आरो अरुणाचल स्किम फैलायबाय दा बेहाय आरो न'खराव दाना साबा मानसि नङाबानो एप्लाइखौनो खालामनो हायि जालायबाय नै उल्थां फाल्थां आरो बे सेल्फ हेल्प ग्रुपआनो मोनदां जोंहा बे सेल्फ हेल्प ग्रुपनि बे माबाया मुख्यमन्त्रि उद्यमिता अभियान जायनि जै नोंथांमोना दायो 10,000 फैसाखौथ' मोननो थांगासिनो दङ माला मोनगोन बेखौबो दाबो खबर गैया दा बे 10,000 बे सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय नोंथांमोना जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन बेहाय जोंहा लिरना होनाय दंखायोमोन ना नोंथांमोननि बे गथ'फोरा साथामनि बारा जानो मोननाय नङा बेबायदि जोंहा लिरनाय दंमोन नोंथांमोनाथ' गोसोआव दंखायो जानांगौ दा बेवहाय दाना गथ'फोरखौ बुंदोंमोन आरो दानिया जोंहा आरोबाव मा जालायगोन नैबे अरुणाचलनि गोदान एप्लाइआव मा जालायगोननो माने न'खराव साबा मानसि थाथारनांगौ साबानि खमबाथाय नोंथाङा जेनेबा रेशन कार्ड दङ नोंथाङा नाथायबा न'खरावनो नोंथाङा साबायानो गैया जेनेबा साब्रै दङ साथाम दङ दा नोंथाङा अरुणाचल स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो सानदोंबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नंला जुदि बिथांमोना बे रुल्सखौ लागु खालामोबा दाथ' जेनेबा अफिसियेलि लागु खालामगोन ना खालामा बेखौथ' बुङाखै नाथायबा मिनिस्टार बिथाङा बुंदों जेला बेखौ लागुबो बिथांमोना खालामनो हागौसो खोमा जेनेबा बे रुल्सखौ बिथांमोना माबानो हागौ खोमा आरो दा बिनिखायनो बे रुल्सखौ बिथांमोना फर्स खालामना खालामा बेखौथ' समासो मिन्थिसिगोन दा जोंहा एप्लाइआबो जानो थांगासिनो दङ ओरैहाय जोंहा सानफायै सानफा माने गोदाव सोराव बेबायदिनो आपडेट फैलायगासिनो दङ मालाबा मा होनबावनो दा सेल्फ हेल्प ग्रुपनि समाव दा जालायबाय न'खराव माने गथ'फोरा माने साथामनि बारा थानो मोननाय नङा बेबायदि जाहैबाय दा बिनिफ्राय नैबे जोंहा नै अरुणाचलआव मा जालायखो दाना साबा जाथारनांगौनो न'खराव दा बेबायदि मा होनबावनो दा बिनिखायनो नोंथांमोना बिनि सायाव मा बुंनो सानदों भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय एप्लाइआथ' नै जागोन जाथारसिगोन बेबायदिथ' जागासिनो दङ नाथायबा दासिमबो माने फर्मफोरा बेबायदि दासिमबो सफैथ'वाखै माने ट्रेनिं बायदिसिना जाबाय थानायनि थाखायनो बिथांमोना माने माबायाखैदों आरो नाथायबा माने एसे स्पिडिनि जाखागोन आरो जै एप्लाइआ जाबाय आरो माने डाइरेक्ट स्पिडि जाखागोन आरो नोंथांमोना माने समखौ मोनखागोन बबे समनि गेजेराव नोंथांमोना फर्मखौ फिलआप खालामनानै थाब होनांगौ बेखौ नोंथांमोना सम मोनखागोन दा बेनिखायनो नोंथांमोनाबो एसे माबाफोरखौ डकुमेन्ट्सफोरखौ एसे रेडि लाखाबानो जाबाय नोंथांमोना जायफोरनि न'खराव साबा मेम्बार दङब्लाथ' एप्लाइ खालामनो हाबाय साबानि बारा जाबाथ' नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हाजोबगोन नाथायबा बिनो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जाहैसिगोन आरो रेशन कार्ड थानानैबो अरुणाचल स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नंला जुदि नोंथांमोननि न'खरनि फेमिलिया जुदि साबानि खमबा दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय जोंहा मिनिस्टार बिथाङा बेखौ बुंदों आरो जेनेबा माने गोबां न'खराव माने जुदा जायो नालाय बिदा फंबाय बायदि जुदा जानानै बिथांमोना आलदा आलदा जानाय लोगो लोगो गासिबो माने आलदा आलदा रेशन कार्डखौ बानायना लायो जायनि जाहोनाव माने बेखौ नंखाय बेबायदि मिनिस्टार बिथाङा माखासे खोथा बुंदों आरो जेनेबा दा बिनिखायनो बिथाङा बे माबाखौ लाबोदों आरो माने रुल्सखौ जेनेबा
आलदा बिदि जुदा जाजोब्बाय नालाय दा नोंहाबो रेशन कार्ड बानायसिगोन नोंथाङाबो रेशन कार्ड बानायसिगोन गासिबो बानायजोबसिगोन बिदा फंबाय माने खैजनहा आलदा जादों न'खराव नोङो सानैयानो जा साथामानो जा दानि जुगावथ' आलदा जाखायो नालाय नोंथांमोनाथ' बेखौ मिथिखागौ दा बेनिखायनो बिथांमोना साफ्रोमबो रेशन कार्ड बानायनाय लोगो लोगो अरुण'दयखौ बिथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय इलिजिबोल जायोमोन दाथ' नाथायबा नै बे रुल्सखौ लाबोनाय लोगो लोगो न'खराव साबा मानसि नांथारगौ जासिगोन आरो माने रेशन कार्डआवथ' थाखायो नालाय खैजन मानसिया बे रेशन कार्डनि माइरंखौ मोनो बेहाय जोंहा लिस्ट थाखायो दा बेहाय रेशन कार्ड होनानैथ' नोंथांमोना एप्लाइ खालामनांगौ बे अरुण'दय स्किमखौथ' नोंथांमोना मिथिखागौ दा बे रेशन कार्डखौ नायसिगोन आरो बिथांमोना जुदि बे रेशन कार्डआव साबानि खमबाथाय आरो बहा एप्लाइ खालामनाया जाबावनो दा बे मोनसे बाथ्रा जाहैगोन रेशन कार्डआवनो जोंहा थाखायो नालाय खैजन मानसिनि थाखाय नोंथांनि न'खरा दायो माइरं मोनगासिनो दङ बे जोंहा माबायावनो थाखायो रेशन कार्डआवनो थाखायो बेखौ नोंथांमोना मिथिखायो जानांगौ दा जुदि बेहाय साबा गैयाबाथाय आरो एप्लाइ खालामनो हानाय नंला बेखौ आं नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनाय जाबाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जुदि बिथांमोना बे रुल्सखौ लाबोयोबाथाय जोबोद माने गोबां मानसियानो एप्लाइ खालामनानै मोननाय नङा आरो एप्लाइ खालामनो सानदोंबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा आं बेखौनो नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ जों खोन्थाहरनाय जाबाय दा नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामलायदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना दायो गासिबो मानसिफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफोरा बे निउसनि बागै आबुङै मिथियो दा बेखिनियानोमोन आरो चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबावदो आं बेबायदिनो भिडिअ लाबोगासिनो दङ दासान्दि जोंहा गोदान आपडेटआबोथ' फैगासिनो दं नालाय दा बेनिखायनो माने नोंथांमोननिसिम आं बे आपडेटखौ थाबैनो माने भिडिअ लाबोनानै होबाय थागोन आरो एप्लाइआथ' जानो थांगासिनो दं नालाय दा बेनिखायनो आपडेटआबो जोंहा एसेबां माने थाबै फैगासिनो दङ स्किमफोरनि दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोबा मोजां जागोन नोंथांमोना माने थाबैनो आपडेटखौ मोननो हागोन दा बेखिनियानोमोन गोजोन्थों